लोगोफोर फिन खुलुमहरफिननाय जाबाय बेरे फुंजानि। नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दंना? आंबो मोजाङैनो दं। जायखिजाया आं नै दा सासे मुंदांखा एक्टरजों रायज्लायनो नागिरदों। बिथांनि मुङा जाहैबाय अमर नार्जारि। बिथाङा दा बहा दं आङो फनजों नागिरनोसै दै रायजोफोर। नोंथांमोना दान्दिसे नेथ'। डायल खालामबाय, स्पिकार अन खालामबाय। हेल' आदा। मोजाङैनो दंना देहा पाति गासैबो? दङ मोजाङैनो दङ। दे आदसा आदा आं नोंजों हारिमुनि बिखय एसे रायज्लायनो नागिरदों 10-15 मिनिट। 10-15 मिनिट। आदसा आदा नोङो गिबियावनो आङो नोंनो गाहाम हामलायनाय बावहरग्रोनाय जाबाय। थेंक इउ। आरो जोंनि बर' हारिनि हारिमुनि थफ्लाखौ गिदिर खालामनायनि थाखाय आरो खुलुमहरनायबो जाबाय। थेंक इउ गोजोननाय थाबाय। दे आदसा आदा नोङो बबे बैसोनिफ्राय बेसेसिम बैसोनिफ्राय बा बबे समनिफ्राय बे एक्टिं जगताव फैनाय? एक्टिं जगताव आङो फैनायाथ' जायखिजाया ओरैनोथ' बे हाइ स्कुल थानाय समावथ' ओरैनो जेनेबा एसे एनै बिदिनो फांसन माने ड्रामा सामा खालामोमोन ना स्कुलफ्राव। बेफोर समफ्राव एफा एनै खालामबोनाय जादोंमोन। दा बिनि उनावथ' फैयै कलेज फरायबाय। कलेज फरायनायावथ' जेबो खालामनाय जायाखैमोन। थेवब्लाबो नैबे 83 फैनानैसो आङो 83 माने 86आव दा बे जिनिसखौ माने माबा खालामनो मोनबाय आङो। बे सुजुगखौ मोननाय जाहैबाय। माने नैबे आलायारनखौ जितु आलायारन सावथुनखौ बेखौहाय माने जोंहा नैबे जोंदाव बड'सा मोनहा ससाइटिया मोनसे पेपाराव बिसोरो माबा होनाय जादोंमोन नालाय एडभार्टाइज होनाय जादों। बाहाय माने गोदो मोनसे पेपार दङमोन। बेयो जाहैबाय रादाब खौरां बिलाइ होननाय मोनसे दङ। रादाब जोंहा समर ब्रह्म चौधुरि गोदो टिपिसिनि समाव मन्थ्रिमोन बिसोरो। बेयो मोनसे रादाब खौरां बिलाइ बे दङमोन। ओंखायनो बे एडभार्टाइजखौ होनाय जादोंमोन जे आलायारन सिनेमानि थाखाय एक्टर एक्ट्रेस नांगौ। बेखौ माबाया होदोंमोन आरो जोंदाव बड'सा आदाया। जों बड'सा बिसोरो माबाया बिसोरनो बड'सा फिल्म ससाइटिया बड'सा फिल्म प्रडाक्सना बिसोरो होदोंमोन आरो। दा बे होनाय लेखा होनायखौ आङो पेपाराव मोननाय लोगो लोगोनो आङो एप्लाइ खालामबाय। एप्लाइ खालामनायाव बिसोरो बिदोंमोन जेनेबा हाफ फट' मोनसे ओमफ्राय फुल फट' मोनसे। आङो बेखौ हरनाय जाबाय। हरनायनि उनाव एक सप्तासो उनाव खुनु आंनो जेबो खबर हराबालानो बिसोरो डाइरेक्ट 7 जन फैबाय आंनाव। 7 जन बिसोरो प्रडिउसारफोर। जोंदावखौ लाफानानै ओमफ्राय प्रडिउसारफोर फैफाबाय। प्रडिउसारा 7 जनमोन नामा आलायारननिया? 7 जनसो दंमोन। बिसोरो 14 जनमोन बिसोरो। 17 जनमोन फैबाय। 14 जन 14 जनमोन बिसोरो प्रडिउसारफोरा। ओमफ्राय बिसोरनो 7 जना फैबाय नोंनाव रायज्लायनो? ओमफ्राय बिसोरनि गेजेराव 7 जना फैदों आरोखि आंनाव रायज्लायनो। ओमफ्राय आंबो एबसेन्ट मोनलाय, आंबो गैयामोनलाय बे समाव न'आवहाय। आंबो बङाइगावसो लोगोजों बेरायनो फैदोंमोनलाय। बे समावथ' न'फ्रावबो गारि घरा गैया रोंला, बाइकबो गैया रोंला, साइकेलजों बेरायफैदोंसै आरो जोङो बे समाव बङाइगाव टाउनाव। ओमफ्राय दाना सासे सेंग्राया एकदम साइकेलजोंनो थांनानै बेयो लोगो हमहैबाय बङाइगाव नोंसोरखौ। लोगो हमनानै बुंबायहाय ओरैलै बै दाख्लै जों एप्लाइ खालामनाया एप्लाइ खालामदोंमोन नालाय। ओमफ्राय जों एप्लाइ खालामनाया नोंनाव फैबायलै, नोंखौ लांनो होनबाय। मा फैलाबायनांगौ जाखो, माबोरै फैनांगौ जाखो होनबाय। नङालै फैबाय। दा ओंखायनो
ओमफ्राय थांनानै नंमारगौ जोंदावमोन जिरायनानै दं आदा रामेश्वरमोन दं जाय माने चिफ प्रडिउसार आदा रामेश्वर दा बिसोरो जिरायनानै दङ जाहैबाय आफाजों रायज्लायगासिनो बाबाजों रायज्लायगासिनो दं ओमफ्राय फैबाय फैनानै बिदिनो 15 मिनिटसो रायज्लायबाय आं रायज्लायनायनि उनाव दे लंपेन्ट गस्ला लादो जाबाय लंपेन्ट गस्ला लादो होनखाबाय डाइरेक्ट लंपेन्ट गस्ला लादो होनखाबाय आंखौ गाबोनफोर थांजाया होनबानो नङा दिनै थांनांगौ लंपेन्ट गस्ला लादो थुदो जाबाय बिसोर गारि लाना फैदोंमोन गारि लाना फैदोंमोन बिसोरो गारि लाना फैदों बे समावथ' आदा रामेश्वरना माने जिप दङ नालाय दंफां मार्चेन्ट ना बे समाव बियो दंफां मार्चेन्टमोन आदा रामेश्वरा मिल दंमोन ना बे गंगा टकिस खाथियावनो बे एकदम मोजां बिजनेस खामोन बेहा गोदोनो ओमफ्राय दाना लाबोबाय लाबोनानै दोनबाय आंखौ दोननानै मोनायाव दायो एसे भइस टेस्ट लानोसै जाबाय बे भइस टेस्ट लानोसै ओमफ्राय एक्ट्रेसखौबो लागोन जाबाय दे दाना 7थासोआव मोनायाव लिंनानै लांबाय आदै नीलकमल थाबाय ओमफ्राय जोंहाय जों ओरै हिरेम्ब नार्जारि बिसोरो कलेज प्रिन्सिपालमोन आरो आदै नीलकमलसो थाबाय डाइलग संबाय आरो मोनसे डाइलगखौ होनो थिनबाय नैबे डाइलगखौ नोङो बुं ओमफ्राय नोंनि एसे आवाज नोंनि माबाखौ एसे टेस्ट नायनायनि जोङो जाबाय नायबाय नायनानै बिसोरो बै मोनसे आयं होननाय दं आरोखि बाहाय थारमाने जेब्लानाखि आंखौ जेब्लानाखि बियो होखारो थारमाने गावनि फिसाजोजों मोजां मोनलायनाय बायदि मोननानै बिदिनो एरना होबाय फिसाजो गिदिरा बेवहाय थारमाने आंखौ बियो होखारो आरो नों दाहोनासोमोन नालाय आं बैनानै थाहैनांनाय दाहोना स्ट'रियाव बे रोखोमनिमोन ओमफ्राय गाव माहाजोननि फिसाजोखौ गोसोथोनाय बायदि मोनबाय आंनाव जानानैनो आंखौ खियो सेर फाखायदों होनलायनाय मोनसे बिराद गाज्रि रायबाय आरोखि बे आंखौ दा बाहायनो आं रायजानाय हिसाबै बेखाय आङो गाबनानै बुङो आरोखि दा बे आयं होननानै बे गाबनाय बे आवाज बे जिनिसा माने बेहाय बे आयं होननायखौल' नांगौमोन नालाय बिसोरनो जाबाय अके जाबाय दे गाबोननिफ्राय सुटआव ओंखारनांसिगौ सुटिंजासिम गाबोननिफ्रायनो जाबाय दाना लोगो सोरांनाय लोगो 8थानिफ्रायनो लकेसनाव थांबाय सुटिं दा बेबायदि जागायबोदों आरोखि आंनि एक्टिंआ बे आलायारनानो माने नोंनि टार्निं पइन्ट एकदम टार्निं पइन्ट बेनो दा बेनो टार्निं प्रडिउसारनि नामफोरखौथ' गोसोआव गैजोबला 3सोनि मुं बुंबाय नामा आदा प्रडिउसारफोरनि नामखौ आङो टाइटेलाव गोसोआव गैयाब्लाबो दा बेहाय जेनेबा रामेश्वर ब्रह्म थाबाय रामेश्वर ब्रह्म ओमफ्राय जों माबा थाबाय धनबर दं आरो बिनिफ्राय रामेश्वर ब्रह्म धनबर आरो गजेन जोंहा बङाइगाव सासे एक्टर दंमोनलाय गोदो एसामिसाव मोननैसोआव दंखायोमोन बियो गजेन टाइटेलखौसो गोसोआव गैला आङो ओमफ्राय महेन्द्र गसाइगावनि बियो बै दाहोना लानाय थेख्ल' जानाय बे आरो बिनिफ्राय नामखौसो बावलायलांबायलै मानसिखौल' महरखौ गोसोखांहरो दे ओमफ्राय स्क्रिप्टआ सोरनिमोन स्क्रिप्टआ जाहैबाय आदै नीलकमल लिरनाय नीलकमल सार ब्रह्म बे समावथ' दंखायो ना मानसिया सेंग्रामोन बे समाव बियो सेंग्रामोन माने सेंग्रा नङामोन माने बियो टिचारमोन मास्टार गभर्नमेन्ट स्कुलाव बे गभर्नमेन्ट स्कुलाव उनाव प्रिन्सिपाल जादों बियो हायार सेकेन्डारि बे गभर्नमेन्ट स्कुल बे टिचारमोन ओमफ्राय बेजों लोगोसे एसे बेखौ हेल्प होफानाया जाहैबाय हिरेम्ब नार्जारि हिरेम्ब सार बे होफादों आरो बे सानैयानो डाइरेक्टरा जोंदाव आदा जाबाय
जोंद'आनो जाहैबाय डाइरेक्टरा हारसिंखामोन ना डाइरेक्टरा बेहाय आलायारनाव गावनो जोब गावनो जोब अब्ला बे जों दा आदाया मुम्बाइआव माबा कर्स लाना थांखांबायमोन खोमा ना बियो कर्स लानाय लोगो लोगोनो कर्स लाखांनाय लोगो लोगोनो बियो गावनि स्टाफ गावनि माबाखौ गावनिनो माबा मेन आरो बे गासिबो कर्स फरायनो मोनजोबनाय लोगोफोरखौ लानानै बे स्टाफखौ लानानैनो बियो बे आलायारनखौ स्टार्ट खालामफैबाय आरो बिनि सिगां बियो बे स्क्रिप्टखौ बिसोरखौ माबा खालामनो दोनबाय बे आलायारन देखायजेननाय सनखौ गोसोआव गैलाना देखायजेननायाथ' रिलिजआथ' बे 86 13 मार्च 1986 13 मार्चआव 1986 13 मार्च 13 मार्च नों दा बिनि मेइन एक्टर हिसाबै आलायारनखौथ' लाबोफिनबाय मुम्बाइनिफ्राय लांफिनबाय बेयाव गोसोआथ' नोंना जोबोद मोजां मोनना दं ना सिं सिं बिराद गोजोननाय मोनदों नायफिननो लुगैबाय दा माला गोदानै रिलिज होफिनगोन नामा बिटिआरआव थारमाने रिलिज होनाया जाहैबाय दाखालि प्रमद बर'आ माने प्रमद बर'नि इनस्टिट्युटआव जानाय जादों नालाय लाबोफिननाय जादों नालाय दा बिसोरो मोनसे प्रमद बर'आ जाहैबाय बिसोरो माखासे इन्टारेस्टेड मानसिफोरखौ लानानै मोनसे कमिटि दादों आरो बिनिफ्राय नैबे आलायारननि सोमोन्दै जोंदावाबो माबा खालामबाय बोरैबा लाबोफिननो हायो नामा मानो हायो नामा मा अबस्थायाव दङ बेखौ ओमफ्राय बेजों लोगोसे ओमफ्राय बुस्थुआथ' ओजों थांब्लासो मिथिगोन मुम्बाइआव थांब्लासो मिथिगोन दा बेयाव मा अबस्थायाव दङ 35 बोसोर जाबाय बेखौ दोनबोनाया 5 बोसोरसोल'सो सालायफैनाय जादों 30 बोसोर माने 35 बोसोर ओजों बे नेगेटिभा थाबोनाय जादों आरो दाहाय नंखायनो नैबे प्रमद बर' सारा माबाया बे बुंबाय CMआ बे बुंबाय माखासे मानसिफोरखौ लानानै कमिटि दाबाय एकदम फुरानाथार गोजामथार सिनेमा गोजामथार जेनेबा गोदान मेथाइफोर बानायबोनाय केसेट बेफोर मा हिसाबै गोदोना दं बबाव गोदोना दं बेखौ बुथुमनो थाखाय मोनसे कमिटि दाबाय आरो बे कमिटियानो दिनै जोंदावखौ लाफानानै दिनै बे बुस्थुखौ माबाखौ नेगेटिभखौ बेखौ नागिरहैनानै मोनहैफिननायानो जादों आरोखि मोनफैनाय जाबाय दा मोनफैनाय जाबाय देखायनाय माबा रिलिजनि डेट लाथ'वाखै खिजानि दा देखायनायनि माबाया दाखालि जोङो खनसे CITआव नायजेनदों लाबोनायनि उनावनो बिसोरो बे मनेस्वर थेख्ला ओमफ्राय जों मिहिरमोन गसाइमोन बिसोरो आंनाव फैनानै लेटार होफैबाय दे ओरै CITआव एसे देखायनाय जासिगोन माने CMआबो थागोन प्रमद साराबो थागोन ओमफ्राय माखासे जेन्टेलमेनफोर MLAफोर थागोन मागोन बिदि जाबाय नालाय ओमफ्राय जोंनि आर्टिस्टफोरखौ लिंहरजोब्बाय जायफोरा माबा खालामनो हादों फैनो हादों ओमफ्राय नायनायावथ' पिक्साराथ' बे थिगैनो दं गोदोनि जेरै दं खुनु माबा जायाखै ओमफ्राय दाना बे जिनिसखौ सोंनाय जादोंमोन दा बे जिनिसखौ पाब्लिकलि माब्ला देखायगोन बोरै बिनि सिस्टेमा माबोरै जागोन देखायनाया दानि बुस्थुआथ' दा जेनेबा कमिटि ओमफ्राय प्रडिउसार मोननै जाबायना जेने कमिटियासो बेखौ लाबोनाय जादों कमिटियासो बेखौ जेनेबा गभर्नमेन्टआसो बेखौ बिसोरखौ एसे प्रेसार होना माबानानै कमिटि दाहोनानै बे जिनिसखौ लायहोनाय बायदि जादों आरो दा ओंखायनो दा प्रडिउसारफ्राबो जेनेबा बिसोरबो मा दङ सिगाङावबा जेनेबा हयथ' लाइबिलिटिस मा बिदि थानोबो हागौ माबाफोर बिनोबो हागौ बिसोरबो बिनो हागौ दा बिसोरो बे सिंनि गावसिनि खोथा जाहैबाय आंबोथ' सासे आर्टिस्टसो जाहैबाय आर्टिस्ट आंबो बिसोरनि रायज्लायनायाव थानोबो मोना जाहैबाय नालाय मोनला आंबोथ' आर्टिस्टसो बे आरोखि दा ओंखायनो गावसोरबो बुंदोंमोन जाहैबाय आरो जों दाउआ जोङो खुनु मोनसे मानसिफोरखौ लायनानै गाहोनानै जोङो गरसेबो हरनो रोङाखै खुनु मोनसे जोङो बिसोरखौ लानानै जोङो मोजां भाबै सिंगा बानायखांनायनि उनावबो जोङो मोनसे फेयारवेलफोर खालामनाबो जों हरनो मोनाखै बे रोखोमनि माखासे रायज्लायनाय जादों आरोखि दा जायखिजाया बेफोर उननि खोथा जायखिजाया बेखौ पाब्लिकलि जुदि देखायनो हायोबा मोजां मानो होनोब्ला जों हाबा जायैनि सिगांनो जानाय मोनसे दिहुनजानाय सिनेमा गैया दा बे हिसाबै सिनेमाया बियो 35 बोसोर जाबाय
आं हाबा जानाया 33 बोसोर जाबाय 32 बोसोर 33 बोसोर जाबाय औ दा होमब्ला बे सिनेमाखौथ' सोरबा न'खरनि फेमिलियाबो नायनो गोसो थाबाय औ सोरबाया नुनाय मानसियाबो बेखौ नायफिननो लुबैनाय आरो गोदान जेनेरेसनफ्राबो नायनो लुबैनाय थाबाय दा बे जिनिसा दे आलायरन होननाय खोनायो मा आलायरन बेलाय दा बे जिनिसा मोनबोफिननाय हिसाबै जाहाथे पाब्लिकनि माबाखौ आसाखौ जाहाथे माबा खालामा बेखौनो जों बुंबोदों जायखिया बेखौ पाब्लिकलि जों जेरैखिबाबो देखायनांगोन औ गभर्नमेन्टआ जुदि लाबोदोंब्ला फ्रि देखायजोब आरो माथो फ्रि देखायना होदो माथो फ्रि देखायना हो ओमफ्राय बैसोरनि प्रडिउसारफ्रा मा मोननांगौ बेखौ मिथायना होदो गभर्नमेन्टआनो होसै बेबायदि होननानै नंखायनो जों खावलायदों आरो बिसोरखौ ओमफ्राय नोंसोरो गभर्नमेन्टआ लाबोबाय जखन गभर्नमेन्टआ जुदि बबेबा सिनेमा हल गायोब्लाथ' नै सोरबाया सिनेमा खालामदों सोरबाया नै सोरबा खामायबाय बिदिबो बदनाम जानो हागौ ना नंखायनो खनसे जुदि पाब्लिकनो देखायगोरोब्ला होमब्लाना एसे मोजां माबा थागोन आरो दा माबोरै खालामनो नागिरदों दा बिनि थाखाय जोङो प्रमद बर' सारखौ साबायखरबो बावहरनांसिगोन बिराद साबायखर बावदों आं नङाब्ला बर' जाथिनि मोनसे प्रथम माने सिनेमा हिसाबै सिनायथि गनायथि मोननाय नेसनेल एवार्ड मोनलायनाय सिनेमाया गोमाना थायोबा बिदिनो गोमानानै जुदि पाब्लिकआ नुवामोनब्ला मा जिनिस होनबाय आलायरनालाय बिदि जेनेरेसनथ' मिथिलामोन नुला नालाय बुस्थु उननि मानसिफोरा उननि जेनेरेसना औ आरो फारसे प्रडिउसारफ्रा खुनु थालबो लाला माबो लाला बेबायदि जाबायना बिसोरथ' बावलांबायमोनसो बावलांबाय माने एकदम बिसोरो मोजां भाबै जुदि इनिसियेटिभ लायामोनब्ला गैखालामोन बियो बे जोंनाव आदाया एरख्ल'बाय थानायखाय जेरावबो बुंबाय थायोना ओरै थोरै जाना दं ओरै थोरै बिदिहायसो माने प्रमद बर' साराबो खोनाबाय खोमा खोथाखौ लायनोसै दे आरो बेयाव साबायखराथ' जोंनाव आदाखौनो बांसिन हरनांगोन नेक्स्टआव प्रमद बर' सारखौ आदसा आदा जाबाय बे आलायरननि जारिमिनखौ नोंनिफ्राय आं मिथिबाय आंनिफ्राय रायजोफोरा मिथिसिगोन थिगैनो दं बेनि उनावहाय नोङो खैथासो नन स्टप फिल्म गाबाय ओरैनो मुंखौल' खोन्थालांनाय आङो जायखिया समाय गादों खाफालनि लिरनाय सिमांना मोगथां हरबादि खोमसि टेनसन ओमफ्राय मा होनो बिहामजो रानि ओमफ्राय बारहुंखानि थै निखावरिया फाब नङा औ आरो बेनिफ्राय गोरोन्थिनि उनाव फिसार फिल्म बेबो गोरोन्थिनि उनाव औ आरो बेनिफ्राय रजेनि मिजिं ओमफ्राय 100 जौखोन्दो गोरोन्थि औ बै लेंग्रा जालायनानै माबा जानाय पलिअ मोनजायैनि बे माबा खालामलायनाय मोनसे ओमफ्राय मा होनो नैबे दावहा एकदम जोबथारनायाव आरो नै दाख्लैसो खालामनाय आरो दङ मोनसे जोनोम बे लास्ट दाख्लै खालामनाया रिलिज जानो मोनाखै दा लकडाउन दाथ' देखायनोबो मोना मानोबो मोना बेथ' जागोन ना ओमफ्राय माबा दं जोंहा मा होनलाय माबा एसे बावलायलांबायसो नै माबा दंमोनलाय राजिबजों ज'नो ओमफ्राय अमप्रकासजों ज'नो सिजौ नामा सिजौथ'नो बाहाय नङा सिजौ नङा माबामोन बियो बावलायलांबाय बावनायखौथ' माव मोनफिननो मथा मथि बिदिनो 24थासो दं आरो 24थासो आंनाथ' दा साख्रिथ' मावाखै साख्रिया नै दाख्लै 26 तारिख नभेम्बर जोब्बाय आं दा सिनियर सिटिजेन जाबाय आङो
सिनियर सिटिजेन बायदि जाबायब्रा आङो दा 60 औ 60 जाबाय नालाय आङो दा औ बबेबा काउन्टारफ्राव बबेबा बेंकआव थांबा एसे आगोल जायगा मोनग्रा जानोसैसो आङो एक नाम्बाराव गारिफ्राव सिट मोनग्रा जानोसै आंबो सिट मोनग्रा जानोसै जायखिजाया सेंग्रायाथ' सेंग्रायैनो दङ सेंग्रायाथ' नोंना गोसोआथ' नोंहा सेंग्रायैनो दङ बेलाय गोसोआ बबाव बोराय रोङो आरो गोसोआबो देहायाबो थिगैनो दङ देहायाबो थिगैनो दं आरो गोसोआबो दं मोजाङैनो ओंखायनो नोङो फिल्म गानायखौ गारखानाय नङा खिजानि आं गारा मानो गारनो बेखौ गारनाङा आं जाथियाव माने हारियाव माने आङो बे सिनेमाजोंनो नाम मोननाय जाबायना औ बेजोंनो साख्रियाथ' आंनि बेक्तिगत आंनि जिबन आंनि संसार जानायसो जाहैबाय बेखौथ' रावबो मोनथिया गोबाङानो मोनथिया साख्रि मावनायखौ खबरबो लाया खिन्थु दिनै आलायारनआदि आंखौ मोनसे बर'नि गेजेराव मोनसे सिगांसिन सासे आलायारन सिनेमा सावथुन दिहुनजेननायाव आं जे एक्टर मोनबाय दा बिनि मोनसे हिस्ट्रिया जाहैबाय आंना लाइफ टाइम मोनसे थाबाय आरोखि बे लाइफ टार्निं पइन्ट एकदम दे औ दा बे एक्टिंनि बादै माखौबो आदा आं बारस'बाय एक्टिंनि बादै नोङो संगितआवबो आखाइ दं नामा मेथाइ सेथाइआव गोसो दंमोन मेथाइखौथ' आङो हानाया गोसोआव दंब्लाबो खिन्थु हाया आं मानोबा बोरैबा हाहैथारालाय एकदम हारमनियामा गोदो आं उन्दैब्ला जोंना न'खरानो हारमनियाम दामनो रोंजोबोमोन गासिबो आंल' रोङा नोंल' रोङामोन औ बायनानै थांदों थेवबो मानोबा आंना आखायानो थाङा सिंगारिङानो जाया आंखौ मानोबा बिदि दाना हराखै खिन्थु एक्टर जानो होननाया आंना खिन्थु बे समनिफ्रायनो दंखायो उन्दैनिफ्रायनो रेडिअ दंमोन मार्फि रेडिअ बेखौ आं बिखायावनो लानानै बे मेथाइफोरखौ खोनासङै उमुक खनगोन ओमफ्राय एसे मिउजिकआ दामबाय उमुक मेथाइ खनगोन होननानै मिथिग्रा जालांबायमोन आरोखि आं आदसा आदा औ 22 मिनिट जाबाय जों रायज्लायनाया आरो 5 मिनिट रायज्लायबावनि बे 5 मिनिटआव आङो थाब मोननैसो प्रश्न सोंबावनि नोंनाव औ दे मोनसेया जाबाय नोङो इसिबां फिल्म खालामनायनि उनावहाय सोर डाइरेक्टरखौ साबसिन मोजां मोनगोन डाइरेक्टरनि माबायाव डाइरेक्टर नोंनि फिल्म गानायावथ' डाइरेक्टर थाया होमबा औ बेहाय सोरखौ साबसिन मोजां मोनखो नोङो आंथ' बेखौ बुंनांगौआथ' गासिबो मोजांजोबानो मोजांजोब दा जोंदावखौनो बुं रजेनखौनो बुं ओमफ्राय आं नैबे जोंहा माबा दं बाग्लारि सिराज बाग्लारि माने आं बिसोरखौ आं मोजां मोनो आरो सिराज बाग्लारिनावनो आं बांसिन गादों नालाय आरो बेयो आंनि थाखायनो सिखौ बानायखायोमोन आरो बे नोंनाव सोंनानैबो बानायोमोन खिजानि एकदम माने आं गुमैखौ उमुक होथारनांगौलै होननानै माने ट्रेजेडिब्लाबो हायो माबाब्लाबो हाजोबो नालाय ओंखायनो बियो उमुगासो हागोन बोरायखि नालाय बे एकदम बानायखाथारो आरो बे जाबाय औ बे साथामखौबो मोजां मोनो जाहैबाय जायखिजाया नोङोथ' एक्ट्रेसफोर लोगो मोनबाय मेरला एक्ट्रेसखौ दा आलायारननि माबाखौ सिनेमा हिसाबै सिनेमाफ्राव एक्ट्रेस लोगो मोनबाय सोरजों एक्टिं खालामना साबसिन मोनखो नोङो गोसोआ बिनि गेजेराव पारफेक्ट सोरखौ मोनदो पारफेक्ट होनोब्लाथ' माबायानो दङमोन जोंहा मा होनो संगिना औ कारेक्ट संगिना आंनिफ्रायबो संगिनाखौ बांसिन थाङो गोसोआ संगिनानाव आदसा आदा जाबाय आलायारननि जारिमिन आरो नोंनि जारिमिन बुंफोरनायनि थाखाय ओमफ्राय आंनि इउटिउब चेनेलनिफ्राय आं गोसो गोरबोजों खुलुमनाय बावहरबाय आरो गोबाव सम थांना थाबावथों आरो बोलो मोनबावथों आरो हारिमुनि थफ्लाखौ फेदेरलांबावथों जाहाथे उनाव दादा साहेब फाल्के बान्थाफोर मोननो हायो मोनसे सिमां लानानै आरो आराम्भ खालामबावदो साख्रिया गैथ'ला नालाय भेजाला एसे जोब्बाय आदा नङा होमबा हायो जेबो नङा सौसिबोनाय मानसि नालाय एबारथ' फ्रिसिसो जाबाय एकदम हायो फ्रि हायो
दे आदा होमबा देनां नांबा मोनसिगोन नोंखो जोङो मोनगोन नों जेब्लानो लुबैगोन अब्लानो मोनगोन दे आदा होमबा खुलुमनाय बावहरनानै औ गोजोननाय थाबाय औ जों सानैनि रायज्लायनायखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय आदा दै अके औ साबायखर थाबाय दे अके दे आलायारननि एक्टर अमर नार्जारि बिथांनि जारिमिन आरो आलायारननि जारिमिनखौ नोंथांमोना खोनानो मोनबाय आरो आंबो नोंथांमोननिफ्राय बिदाय लाबाय जै बर' हारिनि जै बर' हारिमुनि खुलुमबाय दे आरोबाव साबस्क्राइबा खालामनो दाबावथार साबस्क्राइब एन्ड शेयार प्लिज